ओमफ्राय फंबाय, नोंहा सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौआ एसेबो मोनाखिसै नामा? बहाथो आदा, मोनाखिसै ना। बेबायदि मोननाय मोनबाथ' आङो एसेबां मानि आंखालबो जानाय नङामोन आदा। आरो फिसा फिसौ बिजनेस गेलेनानै बा दखानफोर होनानै सोलिसाबबायनो हासिगौमोन। मारैथो जालांजोबखोब्रा फंबाय, आं बुजिनो मोनाखिसैलै नोंसिनि समयसाखौ। गैयालायना आदा, दाख्लैनि लिस्टआवबो फैफायाखिसैलाय। एथ' खस्थ' खालामबोबाय नोंसोरो, मानिनांगोन नोंसिनि बै समनि सेक्रिफाइस खालामनायफोरखौ। हाग्रा बंग्रा, हाजो हाला, सान्दुं अखा, लेवार दाउखा, बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनांगौनि खाथिराव दा मा जाजोबखो? दा मा सानो नों फंबाय, बैफोर बाथ्राखौ गोसोखाङोबा? नै आदा, दाबो खोमोन गसंख्राङो नोंनि रायखांनानै होनायावहाय। आं बबेखौ लानानै खोन्थाजेनबावनो आदा नोंनो, बबे बाथ्राखौ लानानै जुरिजेनबावनो। बिखायासो थेर बेथेर गावस्रालांजोबोलै आदा बैफोर खोथाखौ गोसोखाङोब्ला। सोर मिथिनो आदा, सोर माबोरै सोलिनानै दङ दा, सोरनि जिउआव माबोरै सोलिनानै दङ, बुंनानै फोरमायजोबनो हाला आदा। बेनिखायनो आं सानो जोंनि नांनाय आरो बिनायफोरा अनला खारियाव आगान थाहैसोमोन नामा आदा। नङा फंबाय, नों गोरोन्थि दासान। नोंसिनि नांनाय आरो बिनाया ओंथि गोनां आरो गुन गोनां। नायलांसै आदा, आरो मा जालांबावो नाजालांसै। दे फंबाय, बेफोरखौ दोनथ'दो। मालाबा सम लानानै मोजां सुखु दुखुनि खोथा रायलायफिनसै। नंगौ आदा, दे बिदिब्ला मालाबा सम लानानै मोजां रायलायफिनलायनोसै। दे फंबाय दे। दे बाबु, आयंखौ खुलुमदो। दे आयं, मोजां फरायलै। दे आदा, थाथ'लायदो होमब्लालाय। दे फंबाय दे। रावबो गैया नामालै? हाब, मा खालामखो सार? नै, माथो नोंसोरसो फैदों? दे जिराय। हाब, मा गोसो जाबोखोलै दिनैलाय? र' लायदों स्कुलाव दहायनो। हनै बानलुसो हाग्रा फुलाबायबाय थादोंमोन आं। गैया, गामिनि स्कुलावनो फोरोंलाबायबाय। नायनोसै, जाब फरायलाबायथोंसै, बेयावनो रोंलाबायथोंसै। रोंनांगौबा जेरावखि फराया मानो रोंखायो सार। सार होननो नांलालै, आदा होन। गोदोसोमोन ना सारा, दा सार नंलाना। सारा सारानोसै। गोदोनि दानि गेदेर उन्दै, गेदेरा गेदेर उन्दैया उन्दैखासै। नंनायाथ' नंगौ खोरोमदाव फंबाय। खबरबो गैया, दबरबो गैया, नाम्बारबो गैलाया। माब्रै सफैखो बेखौसो आसरित मोनबाय आं नोंसोरखौ। फारसेथिं बिराद मोजांबो मोनदों आं नोंसोर फैनायखौ। गोसोखांनानै फैबाय सार। न'खौ नुखायाखै नालाय, बाजैखौबो नायथारनो होननानै फैथारबाय जोङो। नुगोन ना, नुलांसिगोन दिनैहाय। दालाय फैसिगौ बियो, बाबुखौ लानानै स्कुलाबो गखासिगोन बे। नोंहालाय खोरोमदाव, खोन्थाहरदो हाबायावहाय। उनाव खबर हरनोसै सार, लानाय जाबा। ओमफ्राय बिलिफां, नोंनालाय मारै सोलिनानै दङ? मोजां गाज्रि आरो न'फोराव मारै सोलिनानै दङ? दङ सार, बिदिनो मोजाङैनो। बेवाइफोर नायथ'वाखै नामा? ना सिरि हाबासो जाखुमाबाय नामाब्रा? गैया सार, दाबो सिगांनि बायदिनो दङ, दाबो लाथ'वाखै। दे, बिराद मोजांलै नोंसिनानो। दाबो सोलायथाराखैब्रा नोंसोरो, बेनो बे दंथारो माथो दाबो। सिगाङाव जेरै बेबायदिनो दंथारो माथो। खोरोमदाव, बिलिफां, माबायदि नुखो नोंदानि देरा गेग्रेबखौ नुनानै गोसोआव? माथो खालामबावनो, जोंबो बिदिनोखासै सार। जेरै नोंसोर दं
जोंबो बिदिनो दं। सासे बर' रायजो बिग्रायारिनि देराया बेनोसै, माथो खालामबावनो, नङा होमबा? बेफोरनोथ' सार, साननो गोनां बाथ्रा जाफैबाय। आफारा बायना मोना सार, नांगौबा नांबाय थानायानो स्रामोन।